दंफैयो दायो आङो ओमफ्राय फाइनालखौथ' माला जागोन मिथिखासिगौदा नोंथांमोना बेक केमेराजों नोंथांमोना देखायनि सोर सोर लाइभआव फैदों खोन्थाब्लानो जाबाय आरो नैबेनो बेजों गेट बैजोंबो गेट नैबेजों जेनेरेल बैजों भिआइपि बेजों जेनेरेल बै मोनसे भिआइपि ओमफ्राय बेनो आरो बाउन्डारिया ओमफ्राय फाइनाला माला जागोन बेखौ नोंथांमोना मिथिखासिगौ दिनै गाबोन समफोर दंबावो आरो फाइनाल जानो फाइनाला जागोन जाहैबाय सिनायथि एफसि चिरां मालि बिथा ओमफ्राय बिनख एफसि दालुवाबारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिथांमोनजों जागोन क'क्राझार दालुवाबारिनि जाहैबाय गोसोमफोर आदैबासि ओमफ्राय चिरां मालि बिथानि जाहैबाय बर'फोर गोजा माने सावथालजों बर'जों दावहा आरोखि फाइनालावहाय ओरैबायदि जागोन दामाखा जागोन दै फैलानो जाबाय नोंथांमोना दाख्लैनिबो चिरां दुवारजों सावथालजोंमोन बे दालुवाबारिजोंमोन ओमफ्राय बर'फ्रा जेनबाय आरो चिरां दुवारा ट्राइबेकाराव जेनबाय आरो ओमफ्राय दाबो फाइनालावहाय बर'जों सावथालजों गोलैफिनबाय गोसोमजों गुफुरजों दामाखा जागोन फाइनालावबो नायफैब्लानो जाबाय नोंथांमोनाबो फाइनाला फैगौ सानदेआव जागोन दिनैहाय बिस्थिबार सुक्रबार सुनिबार रबिबाराव जागोन फाइनाला एकथानिफ्रायनो जागोन एकथा नैबे जोंनि 1 नं आइलेण्ड फाथाबारियाव नै आं दा फुटबल बाउण्डारियावनो दङ बाव जिरायना दं आं नै बाव मोनसे दंफां गोमला दङ हौरै लोगोफोर दङ स्टेजावहाय ओमफ्राय आं दा ओरैहाय जिरायबाय आरो हारसिंनो लाइभ होनानैहाय सोर सोर फैगोन कमेन्ट खालामदो रावबो कमेन्टआनो खालामा माथो ओमफ्राय नैबेजों दङ जाहैबाय बेजों फाथाबारि दद्रा बाजार ओरैहाय कमेन्टआसो श' जायाखिसै नामा आंने नुवाखिसै माथो आं मोनसेबो कमेन्ट नङाब्लाथ' हरथारोमोन माथो दासो फैबाय नै बिदाय नार्जारि हाब सिनायथि एफसिनि बिथांसो नामायलाय जेननाय लायालै आं खिन्थु नोंथांमोननिखौ आं दाख्लैनो गेलेजेननायनि सिगांनो बुंखादों सोमदोन इउटुबारनि सिगाङावबो बुंदों आंखौ लायनो थांला आं दिनै सिनायथि एफसिखौ देरहानायनि सिमां नुदों होननानै ओमफ्राय बे स्टेन्ड बाय थानाय प्लेयारफोरनावबो आं बुंदों नोंसोरखौ देरहानाय सिमां नुदों आं होननानै ओमफ्राय देरहामारदों दा सैथो जादों आंनि सिमाङा देरहानांगोन गफरजों गोसोमजों दावहा नालाय गफरा देरहानांगोन देरहानायखौ लुबैयो फुल सापर्ट दङ जों सापर्टार हिसाबै जिरायगोन सेसखासै बिदिब्ला नोंनि सिमाङा जाफुंदों नोंथांमोननि स्टेन्ड बाय दोननाय प्लेयारफोरनाव सोंलाबो खोन्थागोन बिसोरो सोर सोर थायामोनथाय मिथिला आं ओमफ्राय सोमदोन इउटुबारखौबो लामायाव बुंदों आंखौ लायनो थांदोंमोन न'आवहाय आं सिनायथि एफसिखौ दिनै सिमां नुदोंलै देरहानायनि होननानैहाय उनावहाय आंखौ दोनलांफिनला खोन्थाफिनला ओंखारगौद्रा होनखादोंमोनद्रा नोङो होनलायदों सोमदोन इउटुबारा जोंनिया बिटिनिनिया आंनिया बबेबा सिमाङा जाफुंजोबो दे नै एबारबो जै दिनै नोंथांमोननिखौ देरहानायनि सिमां नुदों ओइदिनबो आरो पलिटेक्सनि सिमां नुबावदों आं खोन्थानायसै आं खिन्थु ओइदिन हरावनो नोंथांमोना देरहानानै थांनायनि हरावनो आरो पलिटिक्सनि दाख्लैनि इलेक्सन जानायखौ आरो सिमां नुबावदों आं देरहायोना देरहाया एबारबो नायनोसै माने ओरैबायदि सिमां नुदों आङो जोंनि बिपिएफ दोलोआलायनो 60% थांदों आरोखि रिजाल्टआ 60% ओमफ्राय इउपिपिएल दोलोआ
80%आवहाय देरहासार जादों आरोखि बिदि सिमां नुदों आं 18 हरावनो जै दिन सिनायथि एबसिन जादों बिनख' दाल'आबार जों बल खेला जादों 18 हरावनो आरो बेबायदि सिमां नुबावदों आं नायनोसै एबार आंनि सिमाङा जाफुंबावना जाफुंबावा फैगौ सुनिबारावहाय रिजाल्ट मोनगोननो बहतने बेयाव नुसिगोन आरोखि ओइदिनबो नुखादों आंनि सिमाङा जेबो सानालासे नुयो होमब्लाबो सिमां नुयो अब्ला बे सिमाङा आंनि जाफुङो साननानै उन्दुनानैहाय नुनाय सिमाङा जाफुङा आरोखि सेसखासै बिदिब्ला नोंनि सिमाङा जाफुं दे देरहानो नाजागोन फाइनालखौबो देरहानांगोन नाजानांगोनल' जाया गोसोमफोरजों जेनबाय था लासिं सिं जागोन जोंहा गोसोमफ्रा आरो उथुमाय गैयि बायदि बिरोरा लं गेलेयो इसोर बलखौ नोगोदनो बल खेला होग्राफ्रा महाय थांजोबदों रावबो गैया हौरै सानै साथामल' दङ ओरैहाय बै स्टेजाव जिरायनानै दं बिसोरो मा डाइलग होलायगासिनो दङथाय सियारा थिखांना लांजोबबाय साफानो महायबा गाहैलायबायनो गंथाम लगायलांखाबाय सियारखौनो गाबोनसो लाबोफिनगोनदां सोर एक्ट्रिस फैयो एक्ट्रिसखौथ' आं सिनायलालै फैगोननो फैनायालाय प्रिसमेथा बसुमतारी होनना खोनादों आंथ' सिनायाबो एक्ट्रिसब्लाबो एक्ट्रिसबा नंगौना नङाथाय आं मोजां मिथिया जायखिया प्रिसमेथा होननानै मिथिदों आं बेंगलुरुआव फैला नामा थांथ'नो गोसो जायाखै र' बेंगलुरुआव थाङो गारि भारायानो गैया जोंनाव एबार बल खेला जोबनानैहाय हालेवसिगोननो फिल्डखौहाय हौरैजों गोजौ जादोंना एसे नैबे फाइनाल खेला जोबनानै हालेवसिगोनखौ बेसर फोनायसै समान खालामनायसै आरोखि ओरैहाय फिल्डखौहाय एबार बेबायदि खेला नुबाय थानो हासिगौ नैबे आइलेण्ड फाथाबारियावबो हरैहाय एसे जांख्लाख्ला जादों नालाय गोजौनो बेखौहाय बोख्लायगोन आरोखि हालेवनानै जिसिबिजों ओरै जुहुलाबो जाबायमोन नांलामोन हरैनिखौहाय टाउननिसो बेफोरबायदि गांसो लाबदाखौ गायलायोरा फिल्डआवहाय बेंगलर मुम्बाइ बायदि बायदिनिसो फुयोहाय जावखु दस्रायाव लायनानै गायफैलायो फिल्डआवहाय समान खालामनानैहाय बिदि गांसोआखौहाय मा भागि खालामखो नोंलाय बेयावलाय जिरायगासिनो माथो खालामबावनो बल लायग्रा ना मा ओमफ्राय बल लायग्रायावबो जायो खेबग्रायावबो जायो आं जेरावबो सोलियो माथो लाइकआनो गैयारा मस्ते नोंथांमोना होआलाय सोर बोरैथो लाइक मोननो औ नै एसे लाइफआव जिरायदों आं औ हाब कलेन सिंगारालाय मा आंनि स्टेटास लाइक होखोलै
स्टेटास लाइक होगासिनो कलेन सिंगारा जोंनिया फिसाला नायखो ना फिसाजो नायखो मिथिला फाइनालाव माला जायो आदा फाइनाला जागोन जाहैबाय फैगौ रबिबार दिनैहाय बिस्थिबार सुक्रबार सुनिबार रबिबाराव एकथा टिकेटआ सियाराव 100 लायो ओमफ्रायहाय जेनेरेलावहाय 50 लायो आरो टिकेट खेलासो नालाय नै पर्दा सोंजोबदों सारावफालि टिकेट खेला जागोन खेलायाथ' धामाखा जाखागोन ओमफ्राय थोद फाग्ला आं होननायरा मा जाखो मिथिलालै माखौ होननायरा ओमफ्राय लाबाय नामा दाब्लेखो माखौबा दाब्ले होनखोलै मिथिलालै आदा मै दं जोङो दं जाहैबाय हिनजावफोरनि दाखाल बल खेला जानाय फिल्डआव दङ आं नोंखौ इउपिपिएलआव जइन जानायखायनो बारा सैलालै जों जइन जायाखै बाबु ओइ र' लाइभ होदों आं लाइभ लिंहरगासिनो लोगोफ्रा हरै लाइभ होदोंलै दा राग जोंनायलै इसोर थांदेरनायसै आं बोरै थांदेरनायसै आं आंलाय माला इउपिपिएलआवहाय माबा गानखोलै आंखौ सैलायो थोद एफा गोसा सान्दुंआबो खाफालाव थिं थिं नांलायनाय र' साइकेल मोनहैग्रोनि ओमफ्राय कमेन्टखौ सिनायनाय नंला दै सान्दुंआवहाय मबाइलाबो सार्जआनो गैलालाय गोबावजों खनसे लाइभ फैनायफ्राव लाइभ होगासिनो आङो औ होजों ओरैहाय सान्दुं मुलथाना आंखौ सोरबा इउपिपिएलआव जइन जानायखाय सैलानोलै कमेन्ट हरदों इउपिपिएल जइन जानायखाय सैलानो आंखौ आंलाय माला जइन जाखो दे माला आर'नाइ गानखो आंलाय इउटुबारफ्रालाय ओरैबो खेबखागोन र' बे लेंहरजाब्लालाय खेबखागोन ना ओमफ्राय सियारालाय माथो बायखोयोलाय ओरै फैनाय बेयाव जिरायनो सोर नायदों लाबोथाय नायनि इयाव आथिं दोनदों इयाव जिरायनोसै ओंखायनोथ'रा ओरै आं बायदि होनायालाय बायो ओमफ्राय ओरैसो होनांगौलै उल्था नुगोन ना माला सान्दुङा बथलखौ ओरै फज'नायसै ओरै नायसैनो ओरै साबसिन नुयोना नुवा गोसोम नुयोलै दे ओरैनोखा ओरैनो साबसिन ब्राइटनेसा बाराय ब्राइटनेस चार्ज गैलालै नै आयौ होना हो 27ल'सै नुजाया खयजन नायदों 10 जन सोरबा नायो सोरबा थाङोलै कमेन्टआ गाहायनिखौ फरायनो मोनाखै र' बबेनिफ्राय फरायाखैमोनथाय आं सालथिनो मा खबर र' बबेमोनलाय थोद फाग्ला होननायरा लाबाय नामा दाब्लेखौ आदा मै दं फिल्डआव आं नोंखौ इउपिपिएलआव जइन जानायखायनो बारा सैलालै गय फाथैयाव जाहैदों नामाबो माहाय नुखो दे सालथि मा खबर केमेरायानो माथो सिनाया ओमफ्राय केमेरानि कुवालिटिखौ नोंसोर नायनो रोङाब्लालाय बहा सिनायनो बाबु
कुवालिटि दं भिडिअ नायनायनिबो कुवालिटि दं मोनफ्रोमबो अपसन नायनो हायो 350 नायनो ना 144 आव नायनो ना 720 आव नायनो ना 1080 ना 1080 आव नायनो कुवालिटि दं बेखौ नोंसोर बानायना लानांगौब्रा बे जोंनि गोरोन्थि नङाना नंगौना नङा कुवालिटि नङालै कुवालिटि होननायावरा है एसे दस्रा बुंदेरनांगौब्रा र' ओमफ्राय होमब्लासो इन्टारेस्ट जायो नोंबो टयलेट टाइगारसो जाबायब्रा नोंलाय गय फाथै ज्रोमा नोंलाय माथो इउपिपिएलखौ जावथारला माथो नो बोरै जावनांगौ जाखोरा बिपिएफखौबो जावा जों इउपिपिएलखौबो बिपिएफब्लाबो जावा जावा जोङो इउपिपिएलाबो जावा जोंखौ बिपिएफब्लाबो जावनाय नुदों नामा महायबा माने बे लिडारखा लिडारा माथो लिडारखारा बिसोरखौ जोङो सनमान होनो सोलोंनांगौ जों बेफोरखौ जावा बिपिएफनि लाबो इउपिपिएलनि लाबोनाया मोननैबो बिसोरबो राजखान्थिनि मानसि बिसोरबो राजखान्थिनि मानसि बिसोरबो लिडार बिसोरबो लिडारफोरखौ मान सनमान गैयि खालामनालाय माथो लाब मोननाय जोंलाय जेबो बेफोरावबो मोना एसे सन्देह जायोब्ला अके थोद आं 480 नायखादों माथो नै 480 480 नायदों लाखि बायदि नुयो माथो गोजा देंजां नुदों रा नायनायावलाय जोंनावहाय हाइ जागासिनो दं नै केमेराया बुंस'नो हाया जायखिया आगोलाव जावोमोन आरो नों बेल' आगोलावलाय सोरखौ जावखोलै आंलाय बेबायदि जावनायनि भिडिअ'आनो गैया आंनि लिडारफोरखौहाय बड'लेण्ड टयलेट टाइगारखौसो मावदोंमोन नोङो नों आंजोंसो जादोंरा बिदि लिडारफोरखौ जावनाय भिडिअ' गैया आंनाव आं बिदि जावफेरा लिडारफोरखौ जों बयखौबो सनमान होयो लिडारफोरखौ होनाखैब्रा आं लिडारफोरखौ जावलासो जावनाय होनखायोद्रा बे नों आं पाब्लिकखौलाय जावनालाय माथो मोननाय गोसोब्ला जों बिगा फोरमान देखायनानै जावनो हायो नाथाय गैया जों होआ बिखौहाय अनेक फोरमान दं जोंनावहाय जों जावनो गोसोब्ला नाथाय जों जावा आरो कंग्रेसनिबो दं कंग्रेसनियानो गैया ना बिपिएफनियानो गैया ना बिजेपिनियानो गैया जोंनावलाय नाथाय जों जावाना दाखालि बसखौ हिन्जावजों उन्दुदों होननायनि सायावबो माथो जेबो बुङासै नों बेखौलाय जोंलाय माथो बुंनांगौ जाखो फाग्लालाय उन्दु दा उन्दु बेफोरलाय पार्सनेलसो थांबायना 100नि बारा मोननायसो बेफोरखौलाय माथो बुंनानै लाब्रा नों आंहाबो उन्दुखायो माथो बे बुस्थुआवहाय रावबो गियानि धोरोमियालाबो बारग'आनोलै हाजारखि मास्टार साइन्टिस्टफ्रानो जाथों होमब्लाबो बे बुस्थुआव बारग'आ होननानै बुंनाय खोथा दं थांबाय थाब मोनजासिगोन मास मोनथामावनो भिडिअ मोनबाय थाला मास मोनथाम नांनाय नङालै साला भिडिअखौ मा भागि 27 थांबाय नै हाबायावसो दं मामारा हाबा नङा बल खेलानि पेन्देलसिमसो दं जोङो पेन्देल ना केन्देल होनो बल खेला जोंनि आइलेण्ड फाथाबारि 1 नं फाथाबारि सानजारां क्लाबनि फोथाराव दं बल खेला जागासिनो नालाय दाखाल क'क्राझारजों उदालगुरिजों आगुन फाटाफाटि जानानै थांखांबाय दा इउटुबावथ' आं लाइभ फैबाय थायाना गोबावसैमोन दिनैहाय सोरबा नायो सोरबा थाङो दोननाङासैलै आंनि चार्ज गैला मबाइलानो
7 जन नायदोंमोन दाहाय जोबगोन नामा दिनै जोबमा रबिबारावसो जोबगोन रबिबार फैगौ रबिबार निजोम बसुमतारी फैगौ नभेम्बरलायनो रबिबार नभेम्बरसिम फानलांबाय सोर दिखोयोलै बे मेथाइखौ गला हैथिलै इयो ओरैसाबो खोखानायसोमोन दाउलासो बिसोरो रिल्स बानायग्राफ्रासो इउटुबारफोरनिफ्राय दुगासिनबावसैलै गलासो बुजाबा होनो हौवा हिनजाव ज'बा बेरायबावो रायबोहाय रिल्स बानायग्राफ्रा एम्बु बाख्ला मा होनो रबिबाराव नुगोरा रबिबाराव फाइनाल ब्रेक होथ'दों दिनैबो गैया गाबोनबो गैया समफोरबो गैया डाइरेक्ट रबिबार 1था समायाव फैगोन नुगोन आदिबासिजों जानाया जोब्बाय नामा आदिबासिजों बर'जों गोलैबायब्रा फाइनालाव क'क्राझार टु चिरां सिनायथि एबसुजों सिनायथि बिसिनि आसोल मेजारानो सिगां फैग्रोबावदों नै मा सिनायथि एबसुनि आसोला सिगां जेन फैग्रोबावदों मा होनखो बिदाय नार्जारि फाइनालावबो देरहानांगोन बिसोरो नङाब्ला रायजागोन जोंजों बिगाबनो देरहाहोआब्ला गोसोमफोरजों जेनला जों लाजिगोन ना रायजागोन बिसोर जोंजोंहाय बर'नि थैखौ बयबो गरम होनोलै गरम थैखौ लाखिनांगोन ना देरहानांगोन चिरां दुवारनि ना चिरां दुवार टिमा चिरां दुवारा जेनबायलै गोसोमफोरजों जेनदों चिरां दुवारा ट्राइबेकाराव जेनदों आरो गोसोमफोरजों लाजिमालालै सोरबा दोननायसै दे रायजोफोर चार्ज गैलालै मबाइला रावनियाव फैसा थाइसेबो फैया नै जिर'खा बिदि हरनो ना माथो हरला बेयाव थाफैयोरा सोरबाफोर अननायजों गिफ्ट हरला नै इयाव थाफैयो गुस्थिल' गिदिर नुयोला बे हिनजावखौहाय गुस्थिल' लद्रायद्रायनो मैदेर जाखागोन खालि बे हायनाल' हिनजावफोरनिया दोनथ'बाय दे रायजोफोर बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों बाय बायसै